गिबियावनो बयखौबो बरायग्रोबाय। दिनै आं बाथौ थारनाय खेराइनि टिउटरियेल लानानै फैदों। बाथौ थारनाय खेराइयावहाय मोनथाम खोलोबनि दं नालाय, मोनथाम खोलोबनि गेजेरावनो आं बे गिबि खोलोबखौ आं देखायग्रोगोन आरोना। गिबि खोलोबनि टिउटरियेल खालामग्रोगोन। दिनै बियो गिबि खोन्दो जागोन। आं बाखिखिनिखौ लाबोगोन आरोना उनाव भिडिअखौ। गोरोन्थिबो जानो हानाय, खारन आङो सारेगामाजों सोलोङाखैथ'। आखाइनि फावजोंसो आङो आन्दाज लायै लायै दामोमोन। ओमफ्राय दायो आं आखाइजों दिन्थिगोन नोंथांमोननोबो। गोरोन्थि जायोबा निमाहा होगोन आरोना। भिडिअखौ स्टार्ट खालामसै। गिबियावनो जों दामगोन। बेखौ मारै दामगोन होनबा, टेरे टेरे रे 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 टेरे रे रे रे, आरोबाव टेरे रे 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 टेरे टेरे रे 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 टेरे रे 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 टेरे रे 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 बेबायदि जागोन आरोना। जुदि बुजियाखैबा नोंथांमोना रिपिट खालामै नायबानो जाबाय आरोना। रिपिट खालामबाय थाबानो बुजिगोन, आरो हायोबा स्ल' मसनाव खालामनानै नाय, आखाइखौ नायबानो जाबाय, होमबानो बुजिगोन। दायो फैगोन टेरे रे रे टेरे रे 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 टेरे रे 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 टेरे रे रे टेरे रे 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 टेरे रे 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 रे, बे फैगोन आरोना। दायो बेखौ दामगोन। टेरे रे रे टेरे रे रे टेरे रे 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 टेरे रे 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 टेरे रे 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 रे, बेयाव थाबथाहैगोन आरो बे मोनसेया। बिनि उनावहाय दायो नेक्स्ट स्टेपावहाय टेरे रे रे टेरे रे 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 टेरे रे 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 टेरे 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 रे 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 टेरे रे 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 रे, बेखौ दामगोन आरो। बेखौ दामनो थाखाय टे रे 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 टेरे रे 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 टेरे रे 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 टेरे रे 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 रे, बेयाव थाबथाहैगोन आरो बे मोनसेया। बेसांखिनियानो डाबल फैबाय थायो आरोना। आङो दा दामना होगोन। सेथि खोलोब, बेयो सेथि खोलोब जाहैबाय। ओमफ्राय नैथि खोलोब दंबावो। बे नैथि खोलोबनिखौबो आं दामनानै होगोन। ओमफ्राय उनावहाय आं भिडिअ लाबोगोन, बिनिबो नांगौब्ला माने आं लाबोखागोन आरोना। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामना होबानो जाबाय, आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालाम, आरो शेयार खालामना होबानो जाबाय बांसिन मोजां मोनदोंब्ला। आलाब देंखो बोगोरगोन आं फार्स्टआव। जुदि आलाब देंखोखौ नांगौब्ला टिउटरियेल आलाब देंखोनि आं आलाबनिखौबो होगोन आङो। आलाबाबो मोननै मोनथाम रोखोमनि दङ। कमेन्ट खालामब्लानो जाबाय, आं होगोन नांगौ जायोबा। फिनिशिंबो दङ, फिनिशिंफोरखौबो आखाइ नायना आखाइजों दामनायथ'।
आरो जुदि गोरोन्थिबो जानो हागौ, जुदि गोरोन्थि बायदि मोनाखै बायदि मोनदां, जाफ्लांदोंबो जानो हागौ। नोंथांमोना सोरबा फोरोंगिरिफोर दङबा खाथियावहाय सोंनानै ला, सलुसन खालामनानै ला। आं दायो गिबियाव आलाबबोगोन, आलाबनि उनावहाय बे सेथि खोलोब बाथौथारनायखौ होगोन, ओमफ्राय नैथि खोलोबखौबो दामगोन आरोना, दामनानै बेयाव फोजोबनोसै आरोना। आं दायो दामब्ला खोलोबसेखौ खननै बा खनथाम बा खनब्रै दामनो हागौ, ओमफ्राय खोलोबनैखौबो खननै बा खनथाम बा खनब्रै दामनो हागौ आरोना, ओमफ्राय फिनिसिं होगोन। खनबेसे बेसेबां गोबाव दामनांगौ बेखौ आं बारा गोसोआव गैया। मोसानायखौ नायोब्लासो आङो आन्दाज मोनगोन आरोना खनबेसे लायो। बेखौ 8 बार नङाबा 16 बार बेबायदि लायो आरोना, आं बारा गोसोआव गैया। नोंथांमोना जुदि सोरबा फोरोंगिरि दंबा नोंथांमोना सोंनानै लानो हागोन आरोना। हां बिराद गोलाव गोलाव नांगौ दे, हांआ गोलाव गोलाव जाथारनांगौ, हां थोआ थोआ मोनलायलायो आंबो। दा दामना होनोसै आरोना।